বিশ্বাস खालायबै त्रिपुरा मथानि जरा गोबोयतै दंनाय बावनो सांखारु सुमांसि नुगमानि थांनाय 23 तारिखआव मलिन्द्र जमातिया बाय बिश्वरंजन जमातियानो किल्ला बीसी अफिसो बराव आसागुई तंमानि थांगै पंचायत सेक्रेटारि बाय किसु कक्सलायाखन तंमानि आरो थांगै हावैनाय तगलायले हा जे तगनाय बनि मुई केस खलायले हा विशेष खलाय बिश्वरंजननि कांके चेयर बाय नाय तगमानि बखर फाटै थुइरो फैले हा मलिन्द्रनि कांके सौक बटल बाय तगमानि बियार दह सौक दहन बटल तगमानि बन कांके बिसुं बेलायखे दुख माला हाइके ने बर हास्पाताल खलायले हा केसिं हा मगला उनके तिनी नुगमानि कांके जे रंजागनाय लेसन खारि तंमानि जेखेबे बनो प्रशासननि तंनाय रक मासामुसु बनो सुबावै लांथां अक्लिपे सारेन्डार रला उनके जास बनो रंइनारला जेहेतु अटेम्प्ट टू मर्डर बो तिनी yok फाइमासी बनो तुइसी माला कारोइसी जिन्दाबा नंलाय आरो बरक न तगनाय शान्तिपूर्ण बरन तगनाय बत एमनिया जे स्वाधीनता संग्रामी बत एमन जे नारीनि अधिकारनि लड़ाई खालायनाय जल माहालाहा बत एमन जे अत्याचारी जारा तनायफोरनि बाङैनाय ब्रिटिश हाय अत्याचारनि बिरुद्धे लड़ाई खालायनाय ब माहाला हाइया बरक काहाना तगै गुन्डामी खालायनाय बनसी तो माला चुंरैसी माला कारोइसी जिन्दाबा हलायो आं अम बरनो जारा सग नु हाइके तिनी किल्लाव अगुई तंलायो बर्न तो हमानि कोनो कक गया कारण একটা অসুর শক্তি বনে বক্র হাজাক হানি ভাই কিন্তু অর্ধ হলো ডিসিপ্লিন যারা কিছু তং নাই এবং এই থাংনাই हारिबुसनि सालसा सेकां 12 तारिख एप्रिल जे बुध रविनाय त्रिपुरा मथाना पाइरनाय बरनो सांखे खारसु संसु निरक तमाइ खाकाय बुध रखा आर तमा मुनिसना निरक रखा राज्य सरकार नारो पंचायत तंगु राज्य सरकार ताउ खाना भारतीय जनता पार्टी नि यागो एवबनि लगेव त्रिपुरा मथाव तो आईपीपी तंगु बरक बयबानो सरकार तंगु बनो से निबां थांलांखा 2021 बाहायके नि बरक उंलायो के आइन तो आइन मते सलनाय ब्ले के जाज बनो साय नुविनायने तगलाहा प्रमाण माविनायने बनो जेलरलाहा आइन मते नि बहैते जाबिन माइ फाइखाना कित बनि परे ए जे काण्ड ते रामपद सैरो आग्रही हविनाय बकी खोक अदलनि बा मान सम्मान दे बारेखा ना बियां थांखा एवं अ बुट रनायनो आं कयन मुसु निर बनो किसा वा सकथाय थिनांनि सालनि बाङैनो आसन आनि